हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय। बे समाव दासिमनि मोननैसो आपडेट आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो आपडेटनि मोनसेबो मिस जाया। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। स' नाम्बार 1 106 स्टुडेन्ट फ्रम दिल्ली रिच गुवाहाटी। बेयाव जोङो फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों जे 106 जन स्टुडेन्टफ्रा दिल्लीनिफ्राय आसामाव सफैबाय आरो बिथांमोनजों लोगोसे गासै 48 सुबुं फैफादों बेखौ जोङो मोनथिनो मोन्दों। गासै जोङो अभारअल टटेल नायोब्ला जोङो 154 व्यक्तिया दिनै आसामाव सफैबाय होननानै जोङो दिल्लीनिफ्राय बेखौ फोथायजाथाव खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। दा बेवहाय दिल्ली इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन इडुकेसनेल इन्सटिटिउसनफोरावहाय जोंनि आसामनिफ्राय दङमोन। बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो न'आव फैनो होननानै जुजिदोंमोनब्लाबो इन्टारनेशनेल लकडाउननि थाखाय बिथांमोना बेयाव फैनो हायाखैमोन आरो 48 जाय व्यक्ति बिथांमोनाबो गुबुन गुबुन खामानिनि थाखाय सोरबायाबा ट्रिटमेन्टनि थाखाय सोरबाबा गुबुन गुबुन बिदिनो खामानिनि थाखाय दिल्लीयावहाय दिनै स्ट्रेन्डेड जानानै दङमोन जे थाबथानानै दङमोन बयबो। दा दिनैहाय बिथांमोनखौ दिनै लाबोनाय जाबाय आरो बिथांमोनखौ दिनै सुरु सजाय स्टेडियामावहाय COVID-19 स्क्रिन टेस्ट खालामनाय जादों जोङो बेखौ मिथिनो मोन्दों आरो बिथांमोनखौ क्वारेन्टाइननि थाखाय दैथायहरनाय जासिगोन 14 डेजनि थाखाय। आरो जाय बिथांमोना सानजा साइडनि स्टुडेन्टफोर बिथांमोनखौ जरहाट क्वारेन्टाइन केम्पआव दैथायहरनाय जागोन होननानै जोङो बेखौ फरायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नाम्बार 2 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय दिल्ली आसाम COVID-19 पजिटिभ पेशेन्ट टेस्ट नेगेटिभ आफ्टार 14 डेज। जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों जे आसामनिफ्राय जे दिल्लीयाव कर'ना पजिटिभ मोननाय गोबां व्यक्तिफोर दङ बेबायदिनो CRPFफोर दङ आरो गुबुन गुबुन थांखि लानानै थांनाय जायफोरा ट्रिटमेन्टनि थाखाय बेबायदिनो गुबुन गुबुन खामानियाव थांनाय बेबायदिनो COVID-19 मोननाय जादों बिथांमोननि देहायाव। दा बेबायदिनो जाय व्यक्ति बिथां सासे दिनै बकाखातनि बिथाङा जाबाय कनकन ज्योति बरा। बिथांखौ जे COVID-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन नाथाय आफ्टार 14 डेज बिथांनियाव दिनै नेगेटिभ मोनबाय होननानै जोङो फरायजाथाव सुलुंनिफ्राय बेवहाय मोनथिनो मोननाय जादों जे बियो जाहैबाय बिमानैनि केन्सार बेरामनि थाखाय बियो ट्रिटमेन्टआव थांफादोंमोन आरो दिनैहाय बेबायदिनो बिथांनियावबो दिनै कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो बिथांखौ जे राजीव गान्धी सुपार स्पेलिटी हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जादोंमोन। जोङो बेखौ फरायजाथाव सुलुंनिफ्राय बेवहाय मोननो हानाय जादों। आरो नोजोर बोनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे आसामनिफ्राय दिल्लीयाव कर'ना भाइरास मोननाय व्यक्तिफोरनि गेजेराव बेनो बयनिख्रुइ गिबिसिन सोखाजानाय व्यक्ति होननानै जोङो बेवहाय मोनथिनो हायो आरो जोङो जे बरपेटानिफ्राय जोंनि आसामनि जे CRPFमोन दिल्लीयाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन बिथाङा अलरेडि थैबाय आरो सोखाजानायनि गेजेराव नैबे बिथांखौ जोङो बयनिख्रुइ गिबि होननानै बुंनो हायो। स' लोगोफोर नाम्बार 3 आसाम इयुथ कमिट सुइसाइड इन तामिलनाडु। बेवहाय आसामनि इयुथ सासे सुइसाइड जादों तामिलनाडुआव जोङो बेखौ फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों जे बिथाङानो जाहैबाय जे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिमोन। कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बिथाङानो जाबाय दरसिं रंहां होननानै बुंदों। कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बिथाङा तामिलनाडु सिकिउरिटि गार्डनि खामानि मावहैदोंमोन आरो बेबायदिनो बिथाङा न'आव फैनो थाखाय 11 मेनि 11 थारिखआव न'आव फैनो गोनांमोन नाथाय बिथाङा माखासे जाहोननि थाखाय लकडाउन बेबायदि गुबुन गुबुन जाहोनफोरनि थाखाय बिथाङा टिकेटखौ केन्सेल खालामनो गोनां जायो आरो रिसेन्टलि बिथाङा गाव टिकेटखौ बुकिं खालामनो हायैयाव एबा बुकिं खालामनो मोनैयाव जे बिथाङा मा जादोंनो डिप्रेसननि गेजेरजों बियो गावखौनो जिउ फोजोबनानै लानाय सुलुंखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों। बेखौ बिथांनि न'खरनि सासे व्यक्ति लोगोआ बेखौ जोंनोहाय फोरमायथिनानै होनायखौ जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। जे बेबायदिनो जोङो नोजोर बोनो गोनां बाथ्रादि बेवहायनो आरोबाव तामिलनाडुआव जोंनि आसामनिफ्राय गासै 12 लेबारफोर दंबावो होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। स' नाम्बार 4 आसाम मेन डाइस इन सौदि आरब COVID-19 सासपेक्टेड। जे जोंनि आसामनिफ्राय जे सौदि आरबाव सासे व्यक्ति सुबुं थैनायनि खौरांखौ जोङो बेवहाय मोननो हादों जे बिथाङा बेवहाय सौदि आरबावहाय जे ड्राइभारनि खामानि मावहैदोंमोन बियो जेधा सौदि आरबियावहाय जे जेधा मुंनि सिटियावहाय बिथाङा ड्राइभारनि खामानि मावहैदोंमोन आरो दिनै बिथांखौ मा मोनबाय जे जोङो थैनायखौ नुनो मोनबाय जे लास्ट मानडेआवहाय
बिथाङा माखासे हां लानाय बिखानि प्रब्लेम बेबायदिनो मोननाय जादोंमोन नाथाय हस्पिटालाव लांबाय थानाय समावनो बिथांखौ जे मा मोनदों जे थैनायखौ जोङो बेवहाय मोननो हानाय जाबाय। बिथाङा 27 इयार अल्डमोन जे बिथांनि मुङानो जाबाय रेहानुद्दिन मुंजों जोङो बेखौ मिथिनो मोननाय जादों। गनिपुर कराइगुरि भिलेजनिफ्राय जोङो बेखौ जोंनि आसामनि दब'खा एरियानि होननानै जोङो बेखौ मिथिनो मोनदों जे हजाइ डिस्ट्रिक्टनिफ्राय। नाम्बार 5 दिनै COVID-19 पेसेन्ट सासे हगारना होनाय जादों महेन्द्र महन चौधरी हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय। मोजांनि खोथा जे COVID-19निफ्राय सासे दिनै बारग'दों आरो बे मोजांनि खौराङावनो दिनै लेटेस्ट नैबे दसे समनि सिगाङावसो जे 7:11 मिनिटाव सयाव नायोब्ला जों नुनो मोनगोन जे 15% COVID-19 पजिटिभ इन कामरुप मेट्र' होननानै बुंदों। जे बेयाव फरायजाथाव सोलोंनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों जे हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामदों जे दिनैहाय 15 जन बेक्तिनो दिनै COVID-19 पजिटिभ टेस्ट मोनबावनाय जाबाय कामरुप मेट्र'निफ्राय जोङो बेखौ मिन्थिनो हानाय जादों। फेन्सि बाजार गुवाहाटीनिफ्राय होननानै बेखौ जोङो मिन्थिनो मोनदों। दा बेबायदि जोङो नायोब्ला बेवहाय गासै दासिमाव जोंनि आसामाव टटेल केसेस मोननाय जाबाय 79 आरो डिसचार्ज जाबाय 39 आरो दा एक्टिभ जानानै दङ 37। जोङो बेबादि दिनै जोंनि आसामनि कर'ना भाइरासनि स्टेटासखौ नायोब्ला जोङो बेबादि नुनो मोनो। दिनै नाम्बार 7 लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन कर'ना स्टेटास अफ इन्डिया जे जोङो बेवहाय जोंनि भारताव माबायदि गोसारखो माबायदि थैखो माबायदि सोखाजाखो बेनि डाटा आङो नोंथांनि थाखाय लानानै फैदों। बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन नोंथांमोना जों लोगोसे जे बेयाव 74,281 केसेस मोननाय जाबाय जोंनि इन्डियायाव आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 47,480 आरो रिकभारि जानानै दं जे 24,386 आरो थैनाय अनजिमाखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 2,415 सिम जोङो जाहैनायखौ दिनै नुनो मोनबाय जे 2,415 जोंनिया भारत हादरावबो कर'ना भाइरासजों थैबाय। दिनै बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 8 जे कर'ना स्टेटास अफ द वर्ल्ड होननानै बुंदों जे बुहुमाव माबायदि गोसारदों जोङो बेनि डाटा बेवहाय जोङो नायनि। बे समाव नोंथाङा जों लोगोसे नायफानो हागोन दासिमाव केसेस मोननाय जाबाय जोंनि बुहुमाव 42,90,314 आरो एक्टिभ जानानै दं जे 24,90,098 एक्टिभ जानानै दं दासिमाव आरो रिकभारि जाबाय 15,784 आरो थैनायनि अनजिमाखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे 2,93,132 आरो बे साइडआव जे फिसा फिसा होफानाय दङ बेखौ नोंथांमोना गोनो गोथो जानो नाङा। बेवहाय दहाय नुदोंमोन नोंथांमोना जे बियो बे जाबाय 24 आवार्सनि गेजेराव माबायदि इंक्रिस डिक्रिस जादों माबायदि खमायदों बारायदों बेनिनो बेयो डाटा जोङो बेखौनो बेवहाय मोननो हायो। स' लोगोफोर जोङो अभारअल नायोब्ला जोङो नुनो मोनबाय जे दिनै मुलुगाव गोबां कर'ना भाइरासजों बेबायदिनो थैग्लुंबाय। बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय गोबां हुसियार थानांगोन। जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला माखासे नियम नितिखौ जोङो फालिनांगोन। ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन, मास्क गाननांगोन आरो नांगौनि बांसिन जोङो बायजोआव ओंखारनो नाङा। नांगौखिनियावल' जों ओंखारनांगौ आरो मास्क गाननांगोन आरो माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो फल' खालामनांगोन। स' लोगोफोर बे बेरामनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय बयबो stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.